आङो आंनि मानसिफोरखौ लोगो हमगासिनो दं आंनाथ' मोजांखा रेसपन्सआ आगोल जेरै दं दाबो बेबायदिनो दङ थांनाय बाराव जेला आं एमएलए गेलेयोमोन अब्लाबो बेवहाय गासिबो अपोजिशननि माने एमसिएलएफ्रानो दंखायोमोन देबोरगावआवबो हाग्रामा महिलारियानो दङमोन बनरगाव राजिब ब्रह्म दङमोन गनेश्वर गयारि बिथाङानो दङमोन देरहासात बसुमतारियानो दङमोन आरो बै समनि आंनि कन्टेस्टेन्टआ प्रमिला रानी ब्रह्म केबिनेट मिनिस्टारजों जादोंमोन एबाबो सोरगिदिं बिपिएफनियानो देरहादों किन्तु नाथाय एबारनि जाय केन्डिडेट बियो आगे पिछे बेबायदि रायजोनि हाबा मावनाय नङा हाग्रामा महिलारिनि सासे हिन्जाव होननानै एबार बिथांमोना केन्डिडेटखौ होदों सानदों जानो हागौ जे हाग्रामा महिलारिनि हिन्जाव होननायखाय रायजो राजाफ्रा भट होगोन नाथाय रायजो राजाफ्रा एसेबां माने साननो हायै नङा सोरबायदि केन्डिडेटनो होयोबा जोंनि हारिनि माखासे जेंनाफ्रा सुस्रांजागोन बिटिआर एकर्ड जाबाय गोजोन रायसनबाय गुबुन हारिफ्राबो नायदों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलआसो गोजोननि थाखाय खामानि मावदोंमोन दा बेबायदिखौ नायनानै दिनैबो एमएलएखौ माने इउपिपिएल हान्जानोनो बाहाय भट होनानै देरहासार जाहोगोन एबार जोंनि समस्तिया साबसिन आगोलथ' 1,96,000 भटार्स दंमोन दा मात्र 1,44,000 थिलेबलेब मोनसे समस्ति जे समस्तियाव आङो गोबां लामा दालां बानायबाय गोबां स्कुल बिल्डिंफोर बानायबाय गोबां रोखोमनि बायदिसिनाफोर सेंसन लाबोनो हाबाय दिनै 381 खान जोङो माने बाहाय मन्दिर होनो हाबाय थानसालि होनो हाबाय गिर्जा होनो हाबाय बेबायदि हाबाफारिखौ जोङो मावगासिनो दङ अंगनबादिया 85टा गामियाव अंगनबादि मडेल सेन्टार बियो जाबाय दा बेफोर गासैबो जोंनि पाब्लिकनि रायजो राजाफोरनि थाखाय माने मोजांनि थाखाय बेफोर खामानिखौ मावनो हादों लोमजा साजा मानसिफोरखौ सीएम रिलिफ फान्डनिफ्राय आङो फैसा लाबोनानै मानसिफोरखौ सहाय खालामदों बेबायदि मेला खामानिफोर मावदों उल्टापानि यानि एमइ स्कुलखौ दिनै हाई स्कुल आपग्रेड खालामना होनाय जादों सरलपारानि एमइ स्कुलखौ दिनै आपग्रेड खालामबाय उल्टापानि सरलपारायाव थांनाय बिसमुरिनिफ्राय दिनै लामाया जादों बिपिएफआ बानसावगासिनो दं लामाया जाया दिनै जाबाय बिसोर बुंलायबाय माने बिसमुरिनिफ्राय दिग्लिसिमल' जागोन दिनैथ' हाग्रा गेजेरानो नांहैबाय दा बेखौ मानसिफ्रा नायदों बिराद थगायो बिपिएफआ ना इउपिपिएलआ जेखौ बुङो बेखौनो मावो दा जोंनि क'क्राझार समस्तियाव बेखौ नुगासिनो दं बिनिखायनो आंहा 100% फोथायनाय दं आंनि मानसिनि सायाव आंनि भटार्सफोरनि सायाव साफा सानै मानसिफ्रा थांनो हागौ दिनै माने कंग्रेसना बिजेपियाव थांनानै टिकेट लानानै गेलेदों बिजेपिना कंग्रेसाव फैदों आसामाव बेबायदि जादों जोंनिफ्रायबो सासे सानै थांनाया स्वाभाबिक दिनै जोंनि ब्लकनि प्रेसिडेन्टआ थांदों थांनाय बिटिसि इलेक्सनाव काम्पा महिलारिया देबोरगाव समस्तियाव बियो काम्पा बरगयारिया देबोरगाव समस्तियाव बिथाङा दारायदोंमोन आरो ब्लकनि प्रेसिडेन्टआ बिथांनो इलेक्सनाव सोरनिफ्रायबा 15 लाख सोरनिफ्रायबा 5 लाख बेबायदिनो गोबां जों मिथिनायाव 40 लाखसो फैसा लायनानै होफैदोंमोन दा बियो बिपिएफआव थांनायनि थाखाय जोंनि ब्लकनि प्रेसिडेन्ट बिजित गोरा बसुमतारिया माने बिराद माने सातजालायाव दङ माबोरै बे सान हर न'खराव फैनानै फैसा बिफैजागासिनो दङ आंना हरफिनदोलै बोरै जाखो काम्पायाथ' ओरैसो थांबाय नों होनांगोन बे होआबा बेबायदि मोनसे सातजालायाव दङमोन आरो बेफोरबायदि सानब्रेनानै बा काम्पाया हयथ' बिथांखौ बुंदों आंजों फैफाबासो आं बेखौ हरगोन होननानै बेबायदि मोनसे कम्पालसनाव निस्सय बिथाङा थांनो गोनां जादों होननानै बिथाङा सानदों जोंहा जेबो बुंनांगौ गैया बियो बांद्राय अभार रिस्क लानानै थांनाय देबोरगाव समस्तियाव बिथाङा माने कम्पानि जानानै खामानि मावनानै बेखिनि धार दासि बिदि प्रब्लेमाव गोलैदों जों अनखांनाय मोनदों जोंनोबो मोजाङै खिन्थाबा मोजांमोन मैयानिफ्राय जों मिथिदों जे बेबायदि माने दङमोन होननानै मानोना बे समाव बिथाङा ब्लक प्रेसिडेन्ट हिसाबै गाव बबे जायगायाव बोरै खामानि मावामोन डाइरेक्ट थोंजोङै केन्डिडेटजोंनो बिथाङा जगाजग खालामनानै गावनि देबोरगाव ब्लकआव बिथाङा खामानि मावदोंमोन जोंहा दिनै मोनसे दुखु मोननाय अनखांनाय फैदों बेबायदि सिटुवेसनाव बिथाङा माने देबोरगाव समस्तिनि ब्लक प्रेसिडेन्ट जाबाबो नैबेफोर कम्पालसननि थाखाय बिथाङा दल सोलायनो गोनां जादों